खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ अदालगुरियाव साहित्य अकादेमि बाल साहिति हाबाफारि, सालबारि फरायसालिमानि सा6 फरायसानि जाफुंसारनाय, सानजारां देरहासार बान्था 2024 मोननो हादों। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव फेग्रा मुवा जानायनि जाहोनाव दुंहाव थासारि सोमजिदों। 27 बोसोर बैसोनि सुबुङा आजारानिफ्राय गोमादों। मणिपुराव जथाय अपारेशन खालामनायनि जाहोनाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामनो हादों। सिलचर मेडिकेल कलेजनि सासे फरायसानि जिउ खहा। दिनै कक्राझार प्लेनेटरियाम आरो साइन्स सेन्टाराव कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गानाइजेशनजों मोनसे सावरायमेल खुंफुंदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव जोहोलाव बालिराम बर' सावरायमा नब्लाङाव गथ' थुनलाइनि सायाव साहित्य एकाडेमि बानजायनाय आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि मददजों फरायसाफोरखौ लानानै गथ' थुनलाइनि सायाव सावरायनाय हाबाफारि जायो। बे हाबाफारिया फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासिनि 2 रिंगायाव थुंगेयो। हाबाफारिनि जागायनायाव बराय बिबुंथिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ बाहागो लानाय आलासि आरो फरायसाफोरखौ बरायो। साहित्य एकाडेमि बर' बिफाननि सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुवा कान्त ब्रह्मआ आफाद दैदेननाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। हाबाफारियाव सावरायगिरि आलासि महरै बाहागो लायो डक्टर आदाराम बसुमतारी, धीरेन बर', नन्देश्वर दैमारि, हेलेन दैमारि, किरण बाला बर' मोनहा। साहित्य एकाडेमि बर' बिफाननि सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुवा कान्त ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायबावोदि बेबादि हाबाफारिनि गेजेरजों गोदान आथालनि लिरगिरिफोरा थुलुंगाखांगोन आरो बर' थुनलाइया जौगाखांगोन। बे मेहेरगोनां हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि भटेन्द्र बसुमतारी, गाहाय नेहाथारि बिथर गोरा, खुंग्रा दैमारि बिथांमोनहा बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखराफोरनिफ्राय सा 150 फरायसाफोरा बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबलाङो। चिरां जिल्लानि बिजनी फरायसालिमायाव जालांनाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव खुंफुंनाय थुनलाइ आरो हारिमु बादायलायनायाव बाहागो लानानै सालबारि फरायसालिमानि सा6 फरायसाया मोनब्रै थाखोआव सानजारां देरहासार बान्था 2024 खौ मोननो हादों। बिजनी फरायसालिमायाव बिजनी फरायसालिमा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय बे हाबाफारियाव बिटिआरनि सिङाव फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा बाहागो लानाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव खुंफुंनाय थुनलाइयारि हारिमुवारि बादायलायनायाव बाहागो लानानै सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था 2024 बान्थाखौ मोननो हादों। सालबारि फरायसालिमानि सा6 फरायसाया। सालबारि फरायसालिमानि फरायसा फारियै रुपधन बसुमतारी आरो रमिला दैमारिया देमसि मोसानाय बादायलायनायाव सेथि बान्था, बिपुल स्वर्गियारिया जायगायावनो सुंद' सल' लिरनाय बादायलायनायाव सेथि बान्था आरो खन्थाइ आवरायनायाव नैथि बान्था, इरागदाव स्वर्गियारिया गोदान मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव नैथि बान्था, मिथिंगा बसुमतारिया खुगा मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव नैथि बान्था मोननानै सानजारां देरहासार बान्था 2024 खौ मोननो हादों। मख'नो गोनांदि 1 आरो 2 सेप्तेम्बर खालि बिजनी फरायसालिमायाव सानजारां लकेश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव थुनलाइयारि हारिमुवारि बादायलायनाय खुंफुंनाय जादोंमोन। देरहासार जानो हानाय सालबारि फरायसालिमानि फरायसाफोरखौ गोसो खुसियै बरायदों फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारीजों लोगोसे फरायसालिमानि बिबानगिरिफ्रा। मैया मंगलबारनि हराव गुवाहाटीनि हेंग्राबारि ओनसोलनि लिसुबागान खाथिनि ओनसोलाव जायगानि सुबुंफोरनि मोनसे हानजाया फेग्रा मुवा बाहायग्रा सासे सेंग्राजों मोगा-मोगि जानायनि उनाव ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिदों।
मिथिनो हानाय बादिब्ला थागिरि सुबुंफोरा फेग्रा मुवा बाहायग्रा सेंग्राखौ जेब्ला हमदोंमोन बेजों लोगोआव गंसे सिरिन्जजों लोगोसे फेग्रा मुवानि गोबां बेसादफोर हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंजों लोगोसे गुबुन सानै सुबुंखौ फेग्रा मुवानि खामानियाव लोब्बा थानायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि रायजोआव फेग्रा मुवानि बांलांनायखौ रागा जोंखांनानै जायगानि सुबुंफोरा फेग्रा मुवा फानग्रानि न'खौ गिबियाव बेंखनदोंमोन आरो गोख्रों राहा लानो दाबि खालामदोंमोन। बे जाथायनि बागै दिसपुर पुलिसनो हरखाबै खौरां हरनायनि उनावनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो ओनसोलनि सुबुंफोरा बांसिनै नायबिजिरनो थाखाय पुलिसनो गथायना होयो। थागिरि सुबुंफोरा ओनसोलाव फेग्रा मुवा सोबग्राफोरनि बांलांनायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जेंनाखौ दबथायनो थाखाय गोख्रोंसिन राहा लानो खावलायदों। गुवाहाटी नोगोरमानि बायजोआव थानाय आजारानिफ्राय सासे 27 बोसोर बैसोनि सुबुङा गोमानायनि खौरां मोन्दों। 1 सेप्तेम्बर खालि मोनाबिलि 8 रिंगासोआव गावनि न'निफ्राय ओंखारलांनाय समनिफ्रायनो दिनैसिम नागिरनानै मोनाखै। गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ मानस दास होननानै मिथिहोदों। गोमानायनि बागै गोबां जायगाफोराव न'खरनि सुबुंफोरा नागिरसेयावबो दासिमबो गोमानायनि बागै खौरां मोननो हायाखै। बे समाव गोमाजानाय न'खरा पलासबारि पुलिस थानायाव एजाहार होबाय होननानै मिथिनो हादों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मानस दासआ गोमानाय समाव गोजा टि-सार्ट आरो गोसोम जिन्स गानदोंमोन। न'खरनि सुबुङा बहाबा नुसनबायोब्ला 7002340514 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। भारतारि रौनिया आसाम राइफल्स, मणिपुर पुलिस आरो गुबुन पेरामिलिटारि फर्सजों जथायै अपारेशन खालामनायाव मणिपुरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां बिबांनि हाथियार, गुलि बारुद आरो दावहायाव बाहायग्रा गोबां बेसादफोरखौ बोखांनो हादों। बे जथाय अपारेशनखौ जोबोर सांग्रां मेटेल डिटेक्टरफोरजों लोगोसे जौगा बिरोंदामिनजों खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि 28 आगस्ट 2024 मायथाइयाव थि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसआ काक्सिं जिल्लानि सेकमाइजिं ओनसोलाव मोनसे सन्देह गोनां बिग्रायारिफोरनि थाग्रा खुलियाव गाग्लोबदोंमोन। बे अपारेशनाव गंसे स्टेनमार्क 5 राइफल्स, गंनै 12 ब'र सिगनेल बेरेल राइफल्स, गंनै 9mm पिस्तल, गं 9 हेन्ड ग्रेनेड आरो गुबुन गुबुन दावहायाव बायदि मुवाफोर बाहायग्रा मोननो हादोंमोन। बेनि साननै उनाव एबा 30 आगस्ट 2024 मायथाइयाव कांपपकि जिल्लायाव आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसआ सागोलमांनि खाथियाव सांसां आरो सैकुलनि खाथियाव एकाव मुल्लामनिफ्राय आरोबाव हाथियार बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो 1 सेप्तेम्बर 2024 मायथाइयावबो मणिपुर आर करिडर, मलनम सेनम हिल्स आरो सैबम हिल्सनि ओनसोलफोरखौ नोजोर होनानै सुरासानपुर, टेंग नैपाल आरो संडेल जिल्लाफोराव आरोबाव मोनसे अपारेशन खालामनाय जादोंमोन, जेराव गोबां बिबांनि हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ बोखांनो हादोंमोन। बे जथाय अपारेशनाव 50निबो बांसिन हाथियार आरो गोबां बिबांनि गुलि बारुद बोखांनो हादोंमोन। बे जाफुंसार अपारेशनाव बोखांनो हानाय गासैबो बेसादफोरखौ नायबिजिरनो थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनाय जायो होननानैबो मिथिनो हादों। सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि सासे MBBS जोबथा बोसोरनि फरायसाया मंगलबारनि मोनायाव तारापुरनि गावनि थाग्रा खुलियाव थैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। गोबां डिप्रेसनजों जुजिबाय थानाय फरायसाखौ पुलिस आरो मेजिस्ट्रेटआ नागिरनानै हरनि 10:15 रिंगासोआव जाथाय जानाय जायगायाव मोनहैदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गोथै सहखौ तारापुरनि गावनि थाग्रा खुलियाव फासि नांनानै थैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। बे जाथायजों लोगोसेनो गुबैयै गांसे लिरनाय लाइजामबो मोननो हादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला जिउ गोमानाय फरायसाया लिरनाय फरायनायाव आखा-फाखामोन। जिउ फोजोबना लानाय फरायसाया गांसे लाइजामाव बुंनाय बायदिब्ला गावनि जिउखौ फोजोबनायनि दायनिगिरि रावबो जानो हाया होननानै लाइजामाव लिरलांदों। तारापुर पुलिस आउटपोस्टनि बिबानगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला थैनाय फरायसानि गोथै सहखौ पोस्ट मर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बे समाव सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो
रुंसारि जानायनि लोगो बिबेक सेना बे जाथायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनै क'क्राझार प्लेनेटोरियाम आरो साइन्स सेन्टाराव बिटिआरआव थानाय समाजारि रांखान्थि सोलोंथाइ आरो सुबुं समाजारि जौगाथायनि सायाव क'अर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशनजों मोनसे सावरायमेल खुंफुंदों। गुबैयै बे सावरायनायाव बिटिआरनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि सोलोंथायारि मानथाखो आरो बिथायारि थाखोखौ बांहोनो थाखाय नाजाबाय थानाय गोबां जेंना आरो गाहाय आयदाफोर आरो गासैबो हारिनि गासै रांखान्थियारि जौगाथायजों सोमोन्दो थानाय गोबां गाहाय आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। गाहायै बे सावरायनायाव फरायसा आफादफोरजों दाबि दिखांजानाय जेंनाफोर आरो सुबुरुनफोरखौ नोजोर होदोंमोन। बे मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआर सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो सिसि बिटिआर आफादफोरनि थान्दैफोरा नुजाथिदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।